गोदान बायदि नुसिगोन आंखौ दसे उनाव वाव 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 हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय ब्लॉग दा आङो रेडि जागासिनो माने आंजों आंनि सासे लोगो रेडि जागासिनो माने दिनैहाय जोङो शुटआव माने जोंथ' नङा आं माने आंना दिनै शुट दङ स' दिनैहाय दा थांनो नागिरगासिनो आरोना रेडि जागासिनो फुङावनो ओमफ्राय दा जों नै रेडि जाबाय ओमफ्राय थांनोसै दिनै ओरैबायदि मोजां जानानै होदोंना वेदाराबो सान्दुं गैया सान्दुं दुङाखै अखा हानानै होदों बिराद मोजां मोनबाय आं गोसोखौ एटलिस्ट मेकआप फुनजानायावथ' गरम जानाय नंला र' बेखायनो वेदारा जा मोजां जानानै दङ नै नायदो बिराद मोजां मोनबाय आं अखा हानायनि थाखाय थान्दा थान्दा नै वेदारा जा मोजां जानानै दङ नै बार बारलायलायदों अखाबो हादों वाव नै आंहा दा बेखौ हासिनो नागिरग्रोदों स्टिकार मेहेन्दी बेखौ लागायनानै थांग्रोनोसै रेडि जाबाय जानाया दा र' मेहेन्दी लागायग्रोनोसै बिनि शेपआव थाखायो ओरै हासिग्रा बेजों हासिग्रोजोब्बाय दा लागायनोसै एसे लागायनानै होगोन ओइ आव लागाके द' दे लागाके द' दै लागायबाय दा नै आज मेरी शादी है आंनि हाबा दिनै हम लोग का ना शादी में हिंजाव गोदाननि जय बोलते हैं क्या हिंजाव गोदाननि जय बोलो तो I don't know हिंजाव गोदाननि बोलो बोलो मैंने कुछ नहीं हिंजाव बोलो क्या बोलो हिंजाव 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 गोदान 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 नि जय जय oh I'm so idiot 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 ये सब था क्या होगा रे देलायगासिनो नै दाबो जायाखै बेना देलायनायानो आंहाथ' देलायखाला जेबो बेहायसो देलायहैखानांगौबा जा मोजांलै अखाया बरिया हाना होखाबाय गुसु गुसुनो बिदिसो हानांगौ दा बरिया बिदिनो हाबाय था बांद्राय सान्दुं दुंनायखौ बालायलाङो नै जों दा थांगासिनो उबेराव दङ जा मोजां बोथोर जाखाबाय अखा हालायनाय गुसु थान्दा थान्दा मोजां मोनथारबाय आङो दहायनिफ्रायनो मोजां मोनगासिनो खैमा उबेरा जोंनिफ्राय फैसा बारा लालायबावो वेटिं चार्ज लायनो माबा वेटिं चार्ज दिनैसो मिन्थिफेरदों आं एसि होआ माया जगासिनो होनानै सोरबा सोरबा बिराद गाज्रि थाथारदे बे उबारफ्रा सैथाराहां बाराखौबा औ सफैबाय सफैनायाथ' दा मेकआप आर्टिस्टआ जोंना सफैथ'वाखै ओमफ्राय जोंहा सानजों सफैग्रोबाय जिरायथ'नोसै दा नै बेहायनो जागोन दा यावगासिनो जोंना नै साथाया हामलुका बेयावनो जागोनदां जानायाथ' गिदिरथार गरमबो गरम नै जोंना मेकआप आर्टिस्टआ बेनो बबिता मामोनलाय बबिता ब्रह्म आंखौ देलायहोगोन दा दिनै आंनि हाबा हिन्जाव गोदाननि जै होनसैलाय नै गाबलायलायनांगौ नै हिन्जाव गोदानफ्रा बेयावनो सोरबा सोरबा हिन्जाव गोदान जाजोबगोन दाहाय सोरबा सोरबा देलायहोगोन सोरबा सोरबा हिन्जाव गोदान जाजोबगोन नायलाय थफ्ला थफ्लिया बेसेबां बुरजा लानांगौ जायो लिमचा बेहा हेल्प खालामनो फैदों हेल्प आयो एसे दै होबावनांगोन दा सिथाबा हामसिगौ सिथाबसिगोनदां बेयो खावब्ला सिलाराबो वाव आयै wow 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 like without makeup ओमफ्राय हिन्जाव गोदान बायदि नुसिगोन आंखौ दसे उनाव नायखानानै लादो आंखौ दा बेबायदियावनो हिन्जाव गोदान नंथ'यैयावनो हिन्जाव गोदाना देलायगासिनो हाबा जानोसै हौवायानो गैया ओमफ्राय सासे थिखोना लांलाबाय
बे बुस्थुजोंनो हौवाफोरखौ थगायो नालाय हौवाफ्रा बिदियावनो फाग्ला जाजोबलायनोसै खगदाब बायदि जाखाबाय खर'आ साथामजों बिसोर साथामजों खर'आ बिदि सादों सिथिं सिथा फांखाजों सेखलायनाय फांखा मोनसेखौनो सेखलायदों बै नांफैबाय थायो खर'आव Hi guys! गोदोनाव गनाय बायदि जाबाय जाथारनोसै 1 hourल'सै टाइमा जेबो जायाखै लिपस्टिक नांलायबाय माबायाबो खानायखौ एसे माबा नुदों खानायखौ एसे बोरैबा नुदोंना सिनखावबा साबसिन नुगौमोनदां बाराबा आं सिनखावखायोसो बेखायनो लाबदे लाबदे मा लाबदे लाबदे नों फाइनालि जाबाय नै आंनि हाबा जाथारसिगोन दसेल' दंबावथारसै हाबाया फैद' बेखौ दाहाय ओरै लादे औ एसे ओमफ्राय लाजिलायनोसै नामा गरमा आयौ नै देलाय होग्राया Primary life Thank you फिसाया फिसायासो फिसाय गैया सासे थिखोना लांदों सासेखौ थिखोलाबायनांसिगोन औ दुल्हा उसमें आएगा व्हाइट कलर का घोड़ा में आएगा हॉर्स गरायावसो फैगोन आंना हौवा गोदाना गुफुर कालारनि गरायाव अ माय गड गोलोमजोब्बाय आङो जि गरम नै गिसिया गिसिबा नै मिउजिकजों मिउजिक केसेट ओमफ्राय बेसे खस्थ' जानांगासिनो आङो दे खाओ बेचारी सुबह से कुछ भी नहीं खाया क्या खा रहे हो अभी ये फ्राइड राइस ओके खाओ देखो ये उठाना पड़ता है देखो सोनांगौसो नङाबाथाय जाया ओरै थाबथायो नै आराम से खाओ खाने क्या ये है जोंना हिन्जाव गोदानफ्रा गासिबो
गासिबो हिन्जाव गोदान गोजा Hello. Hi, good afternoon, ma'am. Good afternoon. What's your name? Bobita Rani Brahmo, ma'am. Brahmo. Krumbai. Kurumbai. You speak. Kurumbai. You speak Boro. Yes. Dress is Boro dress, right? Yeah, this is Boro. Okay. Where are you coming from? From Bongaigaon. Bongaigaon. Yeah. Mazang. Thank you. Gazantan. थोड़ा थोड़ा मुझे बोरो लैंग्वेज आती है. ओके. ये आप क्या लुक दिया है उनको? Bridal, Boro bridal reception look, ma'am. अच्छा, बोरो ब्राइडल रिसेप्शन लुक Reception. दिया है. दाबो जोबाखै जोंना वुमेन हाई फाई के लिए तालियां बजना चाहिए नै रुमाव फैनायानो बावाखै जोंहा रुमाव सफैबाय लिमचि नै बेयाबो मेंथारबायनो आंबो मेंथारबाय ओमफ्राय दा आङो रेस्ट लानांसिगोन दुगैनोसै मानोसै मेकआप फुननायखौ साफा खालामसै नै मेहेन्दिया हिन्जाव गोदाना आंहा आंनि दिनैनि लुकखौ माबायदि मोनामोन ब्राइडेल लुकखौ हिन्जाव गोदानखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन स' टिल देन टेक केयार बाय बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बाय गाइस बाय बाय